हाबा गोसोथोनायानो गैथ'वालै दंबा नागिरना होदो सोरबा आंजों मिलायनाय हाबायालाय जानांसिगौमोन नै 30 जानोसैयानो नालाय बैसोआ बा दानि मानसियाथ' बारा जोरलाबो गासैबो बरायनो सालायबाय दा आं मोनसे आपडेट लाना फैलायबाय नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउसनि गेजेरजों नुखाबाय बे थादो जानानै ओरैबायदि माने एबार जुदि देरहाजोबोब्ला आं दंफां सानिफ्राय बाज्रुमलाय गाखोलाय बाज्रुमलाय गाखोलाय ओरैबायदि मोसागोन मिथिबाय एबार जुदि देरहायोबा ओरैबायदि मोसागोन आङो दंफां सानिफ्राय बाज्रुमलाय मोसालाय बे बाथ्राया आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोना आं क्लिप मोनसे होगोन फिसा बे क्लिपखौ नाय बेनिफ्राय नोंथांमोना माबोरै मोनखो भिडिअखौ एबा मा मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरबा गोदान फैबा साबसक्राइब एबा लाइक खालामबानो जाबाय दा बिदिब्ला नायलांदो जायफोरा दंफां सानिफ्राय बाज्रुमनानैसो मोसाबावगोन आं एबार खनसेयाव गाखोलाय बाज्रुमलायसो मोसाबावगोन आं लोगोफ्रा माबायदि रंजायो बेखौ मिथिया बेसेबांबा गोजौ दंफांनिफ्राय गाखोबाय बारजुमबाय बिदिसो मोसागोन आं बमा समा जेबो गावा लाइफनि इसिबां गिदिर एक्सपिरियेन्स जुदि देरहाजोबोब्ला देरहागोन बे समाव जों मानो रंजाया जानो आं मानो रंजाया जानो नङा होमबा एसे दायथ' लानानै खामानि मावबाय बे दायथ' लानायाव जुदि साक्सेस जायोब्ला बेनिख्रुइ देरसिन रंजानाय जेबो थाया होननानै आं सानो आरो बिराद रंजागोन आं बिराद रंजागोन रिजाल्ट जोबनायनि उनाव जितु इलेक्सना गोबाव सम दंबावो बे समाव थासारिया प्रमदल' थाबोगोन गासिबो फैगोन आर'नाइ बायख'लायनो हानाय नंलालाय जों नायबाय दा नै एबार गबिन्द बोराय फैगोन फेरेंगा फैगोन जलेन दैमारि फैगोन प्रमद खाख्लारि फैगोन दिफेनखौ खिन्थु लायालै बहुद फैजोबसिगोन दिफेनजों प्रमदजोंल' दोनबोगोन बेखौ रागा जोंदोंना मिनिदों जेबो हमनो हाया दिफेनखौ बिराद फाग्ला मानसि आंजों बुंजाना ससमा गोसोमा खुबाय एसे भट मोनगोन बेनि थाखायनो मानि थाखाय लाया माखौ बे रागा जोंदोंना नों खुसि जादों बेखौ मिथियाथ' बिनि मुडखौ आरो ससमा गोसोमा नों हमबाथ' नों जेबो सिनायला आंजों बुंजाना गोजों गानदोंमोन बे एसे भट मोनगोन बेयाव 5000सो भट मोननो हागौ आंनाबो ससमा गोसोमखौ खुनो थिनाया एसे जारला जाबाय बेयाव एसे प्लास पइन्ट जादों बे 5000सो भट मोनबावगोन आरो बे मथा मथि जेननायाथ' बिथा गाज्रि जेनगोन दिफेनखौ लाया गासिबो फैजोबगोन दिफेनजों प्रमदजोंल' जों गारबोगोन इयो आरो दे अरेन्ज इस्लारि सोर देरहागोन शिवली मेदामा देरहागोन मोनसे भटआवबाबो देरहागोन बिथांजोआ मिथिगौ मानो होनबा बिपिबा इनटेक दङ दिनै बायदियाव क'क्राझार समस्ति बायदियाव इनटेक दङ आरो रायजो राजाफ्रा मोनसे साननाय दङ माने सिगाङो इलेक्सननि सिगां जों उमुगनो होगोन सानब्लाबो बै भटआव थांबा बे हारमनियाम बायदि खाथियाव थांबा बिपिएफनावनो माने जोंना जामगुलायदों जाहैदों माबाया बे सुइसआ ओंखायनो देरहागोना खाथां लरेन्स बिथाङाथ' गोदानैनो थादों गासिबो जायगायाव बे मेसिना हारमनियाम बायदिया दा बेयावनो मिथियो जे सेवली महिलारि बिथांजोआ देरहागोना बे खाथां मोनसे भटआवबाबो देरहागोन आं खोथाया बुंबाय मानो होनबा बेसेबां भटआव देरहागोन बेखौ बुङोबा लरेन्स बिथाङानो ओंखामखौनो जानो हानाय नङा 4 तारिखसिम दंथ' ओरै गुलदुब जाबाय थागोन बेनिखायनो आं बुंबाय मोनसे भटआवबाबो सेवली महिलारि बिथांजोआ देरहागोना खाथां बे शिब सारनि हिन्जावा बोरै जेननांगौ जाखो नङा होमबा सारानो शिबखा इसिबां नों बिटिसि बायदिखौनो 28टा देरहा होनो हादों बे फिसा मोनसे एमएलए नि समस्तियाव मानो देरहाया जानो हागोन निस्सय सेवली मेदामा थांखागोन दिसपुराव एन्ट्रि मारिनो थाखाय बिथांजोआ दा रेडि जानानै दंगासिनो दङ थांसिगोन साननैसो उनाव दिसपुराव फैगौ सारिमियाव जितु रिजाल्ट फोसावसिगोन दासिम माबायदि सानदों बियाबारि जानायनि हाबा गोसोथोनायानो गैथ'वालै दंबा नागिरना होदो सोरबा आंजों मिलायनाय हाबायालाय जानांसिगौमोन नै 30 जानोसैयानो नालाय बैसोआ बा दानि मानसियाथ' बारा जोरलाबो जिउनि लोगोरिखौ बहा मोनगोन जाबाय थायो आङो जों राजनितिकआव ओंखारनायखौ माने दाबसे जायगायाव जों थाथिरनो मोना नालाय हिनजावफ्रा एसे दुखु मोनलायलाङो नोंखौ लाबा जायगा दाबसेयाव थानो मोननाय नङादां ओरै खारलाय जानांगोनदां बिदि सानो आरो ओंखायनो गोसोथोनायबो मोनथ'वाखै गार्लफ्रेन्डबो गैथ'वा मोनोबा देग्लायनो सानदोंमोन आरो बैसोआबो जाया नङा जाबाय दानि मानसियालाय मा बेसे गोबाव जोरबावनो गथ' गथाय खांनायनि खोथा दं नङा होमबा स्कुलाव हगार हरनायनि बिजामादै मोननांगोन ना बिहामजो मोननांगोन फिसौफोर बामलांनो मोननांगोन ना नङा होमबा ओंखायनो नोंसोरबो ज'हायबा जुदि नुदोंब्ला मिलायनाय नागिरना होदो जिबनाबो आखेला जिबन जाथारबाय दायो जानांसिगौमोन हाबायालाय सिगां समफ्राव मोजां मोननाय दंमोन है दंमोनलै बे पार्टियाव फैनायनि सप्तासे उनाव ब्रेकआप जादों बिराद दुखु आङो बे दुखु दाहानि गेजेरजोंबाबो इलेक्सनखौ बारहोहरबाय दंमोन सानथ्र'हायै गार्लफ्रेन्ड दंमोन खायफाथ' मा जाबावदों मिथिगौ सप्तासेबो जोरबावा आरो सानसेखालि ओरैबायदि जाबावदों फुङाव गोसोथोनायखौ माने प्रप'ज होबाय हिनजावसाखौ बे बेलासियावनो ब्रेकआप बेबायदिबो सिटुवेसन ओंखायनो दा बिदि बारा गोबाव गोसोथोनाय लाला मोनबाथाय दिनै गोसोथोबा गाबोननो हाबा बे लेभेलावसो थांसै आरो बैसोआबो जाया नङा एसे जाहांबाय नालाय दंमोन एक्सआ बिराद दंमोन सोरनावथ' थाया एक्स नङाबा जिबना इन्टारेस्ट जायाना
मोनसे समनि नोंथांनि जौ लोंनानै फेनाय बे भिडिअ गोबां गोसारदों जायखौ भिडिअखौ लानानै नोंथांखौ हासुमुथ्रा मुंबो होननाय जादों आं हासुवाखैलै आं हासुवाखै बे रंगुलनि सेराव वाट जौ फेना हासुलाबायनांगौ बै आं फार्स्ट टाइम लोंदों बै दिननिफ्रायनो आं गारबोखादों दाख्लै बैसागु थांबाय आङो संख्रि साहाजोंसो माने लोङै न'खरफ्रोमबो संख्रि साहा लोङैसो आं माबादों मोसाखादों गार्लफ्रेन्डबो गैला जाहैबाय हासुवाखैलै फार्स्ट टाइम जौ लोंनाया बे नों गोलैनानै नों बिहुस माने हुस गैयै जाखागोन गावसोरबो दाख्लै मेरला लोंदों माथो अननानै आं जेबोसो होनबावाखै आरो दाख्लै ओरै जग मोननै आलायना होबावदों आंखौ मिम्स खालामदों बे गावसोर लोंबा माने बेरे मोदै जायोलै ओमफ्राय जों लोंबा बिराद माने बेखौ मा होनो बिस बेबायदि सानो बिसोरो दा जियानो जाया माने बैसागुनि बे मोनसे इन्टारेस्ट थांबाय आरो इलेक्सननि मोनसे मजाखौ लाबाय खिन्थु आं हासुवाखैलै हासुलाबायनो आंनि सेन्स अर्गान सिस्टेमा गाज्रि जायाखैना बे जायफोरना अर्गान सिस्टेमा सेन्सर ना मा होनो बारा रोंलायलाङा इंलिसखौ बेफोर गाज्रि जाबासो बे हासुलाबाय आं हासुवाखै जास्ट हुस गैयै जादों दै सारलाबायदों आरो एसे माबानायनि गोदो आरो 2016 दा लोङा बिराद बोसोर जाखाबाय लोंनाया लोंखाला निसा बुस्थु लाला लाया गयखौनो जाबावो आङो साहा लोङो खिन्थु सानफ्रामबो फुङाव खनसे सानजौफुङाव खनसे बेलासियाव खनसे खनथाम खनब्रै गाहाम जायो बे आरो निसा बुस्थु लाया